हेलौ बयखौबो आंनि चेनेलसिम बरायहरनानै लाबाय आरोना लोगोफोर इनिफ्राय दायो नै आं जानाय भिडिअ होनो नागिरदों आरो ओंखाम जानाय नै बियो ओंख्रिया जाहैबाय ओइ दुगैखांबाय दे फाथो खारै आरो इनिफ्राय नै दाउदै एवनाय लादों आङो इनिफ्राय बानलु पियास बेजोंनो बरिया जानोसै ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअखौ बयबो इनिफ्राय साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरोना सोरबाफोर जुदि आंनि भिडिअ गोदान नायदोंब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै गालांदो ओमफ्राय भिडिअखौबो लाइक खालामदो बयबो इनिफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामखानाय थेंक इउ स' माच गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरनाय थाबाय दाना जानोसै आरोना गोथावनो बरियानो फाथो खारै होनबाथाय आंहा बिराद गोथाव मोनथारो गोथाव फिसाफ्राबो बिराद गोथाव मोनो आंना फिसाजोबो फिसालाबो फाथो ओंख्रिखौ दाउदै बरिया गोथाव जाखादों गोथाव दाउदै एवनायजों बरिया जाथारदों फाथो ओंख्रिजों मिलायफबथारदों लं थं थंनो फैना थांफेन गानहैदो थां थाव फुनखांबाय पापाजों बिराद गोथाव जादोंहाय गोखानो मामि ओइ मामि ओइ दाउदैया जाहैदो इनि प्लेटाव फाथो खारैजों स्लुब अन्थासार गोथाव जाथारदों दाउदै बरिया गोथावथार
미치고라니 잡아. Vậy cứ thôi ra các bạn. Cứ thâu ra để lấy thật rồi. Phạt thật rồi. Sampai udah bumbay. Cứ thâu nè. Aram जाथारबाय आङो बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनलायगोन बाय